बुंनोथ' गोनां दङ दिनै इन्टारनेशनेल वमेन्स डेआवहाय जोङो बेयावहाय लैहोर लैहोर फैनानै मानि थाखाय माबादों फालिबोदों बेखौथ' बयबो मिथिगौ जानांगौ रायजो राजाफ्राव। आं बेखौनो बुंनो सानो जे दिनैनि बे जोंनि इन्टारनेशनेल वमेन्स डेआव जोंनि वमेन्सफोरनो ओरैबायदि जोङो मेसेज होनांगौ जे जों महिलाफोरा जेब्लायबो जों उन जानानै थायाखै। जेरै फाइनान्सियेलावनो होन राजनितियावनो होन बिभिन्न बिभागावनो होन जोङो उन जानानै थायाखै। जेरै खेला दुलायावनो होन जेरावबो जोङो उन जानानै थायाखै। बेखौनो जोङो बुंनो सानोदि दिनैनि दिनावहाय जोङो महिला होननानै बुङोब्ला जों बयबो आवगायनानै फैनांगौ। गावनि मोननांगौ खिनिखौ जों मोननांगौ बिनानै लानांगौ। समान समान जों हौवाफोरजों बादि नांनानै बा जोङो जोंनि रोंगौथिखौ जों देखायनांगौ। बेनो आरो जों वमेन्स डे दिनैहाय जेनाखि प्रग्राम खुलिदों जों बेखौ मेसेजखौ जों बयबो रायजो राजाफोरनो आइ आफाफोरनो जों बेखौनो मेसेज हरनो सानो। बे बेलायावहाय आं बुंनो सानो जे जेनाखि पुरुषफोरा जों महिलाफोरखौ गाहायाव दोननो नागिरनाय खोथाखौ नङा होमबा बियो बिराद गोरोन्थि। बिनि साननायावहाय बुंनो थाङोबा बिराद भुल जानानै दङ होननानै आं सानो। मानोना बियो हयथ' बिश्वआवहाय बा दुनियाआवहाय जे आइजोफ्राबो जे गावनि आथिङाव गसंनानै थानो हायो हयथ' बेखौ बियो मिथिया जानो हागौ। बियो बिनि भुल बुजिनाय। जों महिलाया दिनैसिम फाइनान्सियेल प्रब्लेमावबो आङो दहायबो होनखादों बेखौ दिनैसिम जोङो जेननानैबो थायाखै। दिनैसिम पुरुषआ जेसेबां खामायदों जों बेखौनो खामायगासिनो दङ। जों जुदि लेखायावबो फरायावबो जेनाब्ला सोरबा सासेया जुदि डमिनेट खालामोबा जों बेखौ मानिनानै लानो हाया। आं बेखौनो गोख्रोङै बुंनो सानोदि जों जेब्लाबो बेखौ मानिनो हाया। जों बिनि थाखाय महिलाफोरा जोङो जुदि ज' जानांगौबा जों बेयावबो ज' जानानै जोङो बेखौ गोख्रोङै जोङो होबथानायनि राहाखौ जों लागोन होननानै आं बे मेसेजखौनो होनो सानो। मुलुगनां आइजो सान हिसाबै जों क'क्राझार जिल्ला UPPL नि आइजो गांखं हान्जाया बे नैबे पलासपुरि VCDC आव बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो गोबां हयथ' आइजो माहारिफोरनि सायाव जोङो खावलायनांगौ दङ। आइजो माहारिफोरखौ जोङो बोरैहाय सांग्रांथि लाबोनानै फारफ्रोम बिथिङाव जोङो जेरै सोलोंथाइ आरो खोमसि फोथायनाय आरो न'खर दैदेननाय गासै बिथिङाव जोङो बोरैहाय सांग्रांथि लाबोनो हायो। दा बेखौ नोजोर होनानै जोङो दिनै फुंबिलि समनिफ्रायनो दिनैनि जे हाबाफारि फिरफिला उरायहोनाय आरो मुंख्लंफोरनि मुङाव जों आर'ज गाबनाय आरो जोङो दान्दिसे आइजोफोरनि सायाव जों सांग्रांथि जे मेल बेखौ जोङो लादों। दा आइजोफोरखौ जोङो बोरैहाय समान समान जोङो हौवाफोरनि जोङो दिनै आइजोफोरखौ गाहाय हयथ' बेबायदि मालाबा जोङो गोबां माबायाव नुबोदों। खिन्थु दिनैनि थारिखआव हिनजाव आरो हौवा बियो जेबो डिफारेन्स गैया। खारन समान मोनथाय आरो समान जे अधिकार आइजोफ्राबो दङ। बिनि थाखायनो जोङो दिनै खावलायनो लुबैदों नैबे हाबाफारिनि गेजेरजों जेन' जोंनि आइजोफ्रा बिसेसकरि गामि सिंनि आइजोफ्रा जोङो दिनै सांग्रांथिनि जोबोद गोनांथि दङ। जोंनि गथ' गथायफोरखौ फोरोंनायनिफ्राय लानानै जोंनि न'खर दैदेननायाव गोबां माने जोङो सांग्रांथिनि गोनांथि दं। बेखायनो जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों दान्दिसे जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों सावरायनाय। आरो दिनै जोङो हयथ' गोलावथार बेबायदि सावरायनायनि हाबाफारि दंमोन। खिन्थु दिनै हिन्दु धोरोमनि मोनसे गोथार जिहेतु शिब फुजानि दिन बेयाव जोङो जेसेबांनाखि बुरजा आइजोफोरखौ लानानै सावरायनांगौमोन जों बेखिनि हायाखैब्लाबो गावनो आन्था जोङो बिथांमोननि हांख्रायनाय बायदि जे नुजाफैनो हादों। बिनि गेजेरजोंनो जोङो मोनसे मोजां मेसेज जे जोंनो सांग्रांथिखौ नांगौ। नैबे बिथिङाव जोङो आइजोफ्रा माने गोग्लैसोनाय बिथिङाव दङ। दा बेखौ लानानैनो जोङो दिनै नैबे सावरायनाय हाबाफारिखौ लागासिनो दं।